खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनैनि बे भिडिअआव आङो नोंथांमोननि सिगाङाव फिफा वमेन वर्ल्ड काप 2023 नि माखासे गोनांथार इम्परटेन्ट कुइसन जायफोरा आनजादाव फैथावना आं बेखौ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। जोंना फिफा वमेन वर्ल्ड काप 2023 आ जोंना दाखालि बावैसो 20 आगस्टआव फाइनाला जानानै थांबाय। अब्ला जों बिनि सोमोन्दै फारि फारि नायलांसै। एक नाम्बार कुइसनाव दङ जोंना फिफा वमेन वर्ल्ड काप 2023 खौ बबे हादरा देरहानो हादोंमोन? फाइनालाव सोर देरहादोंमोन? अपसनाव दंखायो। अपसन ए आव इंलेन्ड, बि आव स्पेन, सि आव जार्मानी, डि आव ब्राजिल। अब्ला जोंना देरहानो हादोंमोन। बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार बि स्पेन। फाइनालाव जोंना सोरजों जादोंमोन? स्पेन हादर आरो इंलेन्ड हादरनि गेजेराव जोंना जादोंमोन। ओमफ्राय स्पेना 1 गलाव देरहानो हादों आरोखि। इंलेन्डखौ 1 गलाव फेजेनदों। नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। बे जोबोद इम्परटेन्ट कुइसन, जानो गोनां माखासे आनजादाव फैथावना बियो। दा फैदो 2 नाम्बार कुइसन नायनोसै। फिफा वमेन वर्ल्ड काप 2023 आ बबे हादराव जादोंमोन? होमबा जोंना बेबो इम्परटेन्ट। होमबा बेयो मोननै हादराव जादोंमोन। होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार सि बोथ ए एन्ड बि। थारमाने अस्ट्रेलिया आरो निउजिलेन्डआव बेयो जादोंमोन। नोंथांमोना नटखौ नायनानै लादो। नै मिथिगौ ना नों बेयाव मा होनदों? बे खेलाया 20 जुलाइनिफ्राय जागायनानै 20 आगस्टसिम जादोंमोन जाहैबाय। बेयाव गासै 32 टा टीमा बाहागो लादोंमोन आरो गासै बेसेबां बार गेलेनाय जादोंमोन? 64 बार गेलेनाय जादोंमोन आरो मोन 10 जायगायाव गेलेनाया जादोंमोन। होमबा बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। अस्ट्रेलिया आरो निउजिलेन्डआव जादोंमोन। दा नेक्स्ट कुइसन 3 नम्बराव दं फिफा वमेन फुटबल वर्ल्ड काप 2023 नि अफिसियेल मस्कटआ मामोन? नोंथांमोना सावगारियाव नुखाबाय जानो हागौ। अफिसियेल मस्कटआ मामोन? बेना अपसन नाम्बार सि थाजुनि बेमोन। बेखौबो गोसोआव ला। दा नेक्स्ट कुइसन नाम्बार 4। कुइसन नाम्बार 4 आबो जोबोद इम्परटेन्ट। फिफा वमेन वर्ल्ड काप 2023 आव गल्डेन बुट बान्थाखौ सोर गेलेगिरिया मोनदोंमोन? बा गल्डेन बुटखौ सोर मोनदोंमोन? नोंथांमोना नायनानै लादो। सावगारियावबो नुखाबाय। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार डि हिनाथा मियाजावा। बिथाङा अबेनिमोन? जापाननि। बिथाङानो मा गल्डेन बुटखौ मोनदोंमोन। नामखौ गोसोआव लाबानो जाबाय। दा नेक्स्ट कुइसन नाम्बार 5। कुइसन नाम्बार 5 आव दङ फिफा वमेन वर्ल्ड काप 2023 आव गल्डेन बल एवार्ड आरो बेस्ट प्लेयार एवार्ड बान्थाखौ सोर गेलेगिरिया मोनदोंमोन? नोंथांमोना सावगारियाव नुखाबाय जानो हागौ। बा गल्डेन बल एवार्डखौ मोनदोंमोन जोंना अपसन नाम्बार डि आइथाना बनमाथि। जाय बबे हादरनि प्लेयारमोन? बेयो स्पेननि प्लेयार। बिथाङानो गल्डेन बल एवार्डखौ मोनदोंमोन। लोगोसे मा बेस्ट प्लेयार एवार्डबो मोनदोंमोन बिथाङा। दा नेक्स्ट कुइसन नाम्बार 6 आव दं फिफा वमेन वर्ल्ड काप 2023 आव गल्डेन ग्ल'ब एवार्ड आरो बेस्ट गलकिपार एवार्ड बान्थाखौ सोर गेलेगिरिनो होदोंमोन? होमबा जोंना गल्डेन ग्ल'ब एवार्डखौ सोरनो होयो? जाय किपारा बयनिख्रुइबो बेस्ट साबसिन बे गलकिपारनो होनाय जायोमोन। अब्ला बे बान्थाखौ मोनदोंमोन जोंना अपसन नाम्बार सि मेरि यार्प्स। इंलेन्डनिया मोनदोंमोन। इंलेन्डनि गलकिपारा बे बान्थाखौ मोननाय जादोंमोन। नेक्स्ट कुइसन नाम्बार 7 आव दङ। दाना फैबावबाय फिफा वमेन वर्ल्ड काप 2023 आव सोर गेलेगिरिया बेस्ट यंग प्लेयार एवार्डखौ मोनदोंमोन? बेस्ट यंग प्लेयार। होमबा बेखौ मोनदोंमोन। नोंथांमोना नुखाबाय सावगारियाव। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय सालमा फारालिउ। बिथाङा अबेनिमोन? स्पेननि। बिथाङानो बयनिख्रुइबो यंग प्लेयारमोन। नेक्स्ट कुइसन नाम्बार 8 आव दङ फिफा वमेन वर्ल्ड काप 2023 आव फेयार प्ले एवार्ड बान्थाखौ बबे हानजाया मोनदोंमोन? नोंथांमोना अपसननिफ्राय बासिदो। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय मा? जापान। जापाना फेयार प्ले एवार्ड बान्थाखौ मोननो हादोंमोन। दा नेक्स्ट कुइसन नाम्बार 9। कुइसन नाम्बार 9 आ बेबो इम्परटेन्ट। फिफा वमेन वर्ल्ड काप 2023 आव देरहानाय हादर स्पेननि टीम केप्टेना सोरमोन? दाना स्पेना देरहादोंमोन नालाय स्पेननि टीम केप्टेननि नामखौ सोंदों। नोंथांमोना सावगारियाव नुखाबाय जानो हागौ। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार डि अलगा कार्मना।
नेक्स्ट कुइसन दाना जोंना सेकेन्ड रानार अप जानाय एबा इंलेन्ड स्पेन आरो इंलेन्डनि गेजेराव जादोंमोन नालाय इंलेन्डआ जोंना मा रानार आप जादोंमोन अब्ला बेनि इंलेन्डनि टीमनि केप्टेना जोंना सोरमोन बेखौ सोंदों अब्ला बेखौबो गोसोआव लानो थाखाय नोंथांमोना सावगारियाव नुबाय बेनि नामा जाबाय मा मेली ब्राइट दाना फैदो नेक्स्ट कुइसन नम्बर 10 कुइसन नम्बर 10 आव कुइसना बुंदों FIFA वमेन फुटबल वर्ल्ड कापखौ बबे हादरा बयनिख्रुइबो बांसिन खेब देरहादोंमोन जोंना जागायनायनिफ्राय दिनै 2023 सिम गासै 9 बार खेला गेलेनाय जाबाय बे 9 बार खेला गेलेनायसिमाव बबे हादरा बांसिन देरहाखो बेखौ सोंदों अब्ला अप्शननि मादाव बिनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नम्बर सी USA आनो बांसिन खेब देरहाबाय अब्ला जों डिटेल्सआव नायनानै लानोसै नोंथांमोना नुदों बेयाव USA आ इउनाइटेड स्टेट्सआ गासै खेबब्रै देरहाबाय फार्स्टआव 1991 आवबो देरहादों 1999 आव देरहादों 2015 आव देरहादों आरो 2019 आवबो देरहादों होमबा गासै बेसेबां खेबब्रै देरहाबाय बांसिन ओमफ्राय सेकेन्ड पजिशनाव जोंहा सोर देरहादोंमोन एबाराव इंलेन्डआ देरहादोंमोन ओमफ्राय थार्ड पजिशनाव जोंना बेसेबां स्वीडेनआ देरहादोंमोन ओमफ्राय फोर्थ पजिशनाव सोर देरहादोंमोन होननानै बुङोबा अस्ट्रेलिया देरहादोंमोन नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय बेखिनियावनो जोंना जोब्बाय गोजोन्थों नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब हो